नों मा खालामनो नागिरदोंमोन? नों थैनो नागिरदोंमोन? नोंनि नामा मा नाम? अनजिमा बर'। नों मा जानो सानदोंमोन? आं गावनि फरायनाय थांखिफोरा जाफुङैनि थाखाय आं गावखौनो फोजोबना लानो सानदोंमोन। बे जिउआ इसोरनिसो मालाबाबो गावखौ आद्रि खालामनो नाङा। जायहा गावनि जिउखौ इसोरनि होनाय जिउखौ आद्रि खालामोब्ला इसोरा बेखौ दुखु मोनो। इसोरनिसो बे जिउआ इसोरासो होदों। नोङो सासे मानसिया गोग्लैब्ला लामायाव बे गोग्लैनाय थाया गसंनानै थाबायफिनो। फेल जादों होननानै फरायनो थांखि जाफुङाब्ला नों फरायफिन आवगायलांफिन अब्ला आरोबाव सानसे मोजां गेदेर मानसि जागोन। नार्भास जानाङा। नार्भास जानानै सुइसाइड जानो बुथारना लानो बे गासैबो गाज्रि जिउनि बोलो बिदि दाखालाम। नोंनि मेगनाव मोदै गदों नों गोसो सोलाय। हेलो गाइस आंनि अनजाग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथां साफ्रोमबो आरो लोगोसे आंनि एन पाउलुस ब्लग इउटुब चेनेलखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथां साफ्रोमखौबो आंनि गोरबो गोसोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय सिबिनायखौ नोंथां साफ्रोमनोबो जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ एबा मोनसे कन्टेन्ट लाना फैदों। बे कन्टेन्टआ जाहैबाय जायनि आखरा ए आखर जयो बे ए आखरा माब्रै थैनो गोसो जादों आरो माब्रै थैनो थाखाय बिसोरो थांदोंमोन नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। आसरित सोमोनांथाव गोथार जिउनि बोलोजों दिनैनि बे ब्रादार दैमालु बिनि रिट्रिकआवहाय माब्रै गोथार जिउनि बोलोजों हमदांनानै आसरित सोमोनांथाव बाथ्राखौ बुंदों। दिनै बे गासैबो इसोरनि अननाय आरो इसोरनि हेफाजाबजों दिनै नोंथांमोना मोजाङै आबुङै फुरा नायलांनो इस्सा दङब्ला नोंथांमोना ज्यति प्रेयार मिनिस्ट्रि ग्रुपआव थांनानै ज्यति प्रेयार मिनिस्ट्रि इउटुब चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना नायनानै साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामदो। स' लोगोफोर बिदिब्ला दान्दिसे नायलांदो। ए आखर जायनाव नोंसोर दुखुफोरजों सहायनो हायैयाव सानसे नोंसोरो गावखौ बुथारना लानो नोंसोर थांखि लादोंमोन। सुइसाइड जानो नागिरदोंमोन। नंगौना नङा? नोंसोरो न'खरनि जेंना एबा सोरजोंबा रायजानाय सोरजोंबा दुखु होजानायाव सहायनो हायैनि थाखाय नानि सनामोन। नोंसोर गावनि इसोरनि होनाय बे जिउखौ आद्रि खालामनानै सुइसाइड जानो नागिरदोंमोन। नंगौना नङा? नोंसोरो बुथारना लानो नागिरदोंमोन। नंगौना नङा? ना न'निफ्राय खारनो नागिरदों नामा? मा नाम? अनजिरानि बर'। नों मा जानो मानि थाखाय नों सुइसाइड जानो नागिरदोंमोन? हा? मामि बाबा मोना आंखौ सिस्टार जानो बादाबाय थानायनि थाखाय आं खारनो नागिरदोंमोन। बेनिफ्राय गोबां मानसिफोरा आंखौ बुङो खायफा नों सिस्टार जानानै नाथाय मामि बाबा मोना आंनि सिस्टार जानायखौ बाजायो। खायफा बुङो नोंसा मामि बाबा मोना जुदि नोंसोरखौ सिस्टार जानो होआबा बिनिफ्राय खारलां होननानै बुङो। नों बिनि थाखाय दुखु मोननानै नों गाव खारनो नागिरदोंमोन? बुथारना लानो नागिरदोंमोन? आं बुथारना लानो नागिरदोंमोन थेवबाबो खारना थांनो नागिरदोंमोन आं गुबुन जायगायाव। दिनैनिफ्राय गोसो सोलाय इसोरनि होनाय जिउखौ आद्रि दा खालाम। नों मानि थाखाय गावखौ बुथारना लानो नागिरदोंमन? मानसिफोरा नङैखौबो नंगौ होननायनि थाखाय आं गावखौ बुथारना लानो नागिरदोंमोन। आरो रावजों बुंजाया होनना साननानै आं बुथारना लानो नागिरदोंमोन। नानि सना बेबायदि बुथारना लानो नाङा। बे जिउआ इसोरनिफ्रायसो मिथिबाय। इसोरनि होनाय जिउखौ बेबायदि आद्रि खालामनो नागिरनाङा। मालाबाबो नोङो बुथारनो दासान। नों बुथारबावनो लाबावगोन? दे नोंनि नामा नाम? अनामिका सरगियारि। नों मा खालामनो साननानै मानो बुथारनो नागिरदोंमोन बुं? आंनि न'खरनि मानसिफोरा आरो आंनि न' खाथि मानसिफोरा आंखौ सेया लानानै थैनो नागिरदोंमोन। नों गले गले बुथारना लानो नागिरदोंमोन नामा? नों आरो बेबायदिनो गावखौ बुथारना लाबावगोन नामा? बुथारला। इसोरनि होनाय जिउखौ नों बेबायदि दाखालाम। इसोरासो बे जिउखौ होदों। बेसेन गोनां जिउ खौथिजों बायनानै मोना। नोङो सहायनांगोन सैनांगोन। सहायनो हानायासो देरसिन इसोरनिफ्राय मोननाय बे गुन। बे गुनखौ बे गिफ्टखौ मोना। ओंखायनो नोङो इसोरनियाव सैसोनो नाजा। नों गावखौ मालाबा आद्रि दा खालामनाङा। नोङो गसंथानो नाजा। नोंनि नामा मा नाम? श्री सादिन बसुमतारी। नों मा? आङो गुबुन जायगायाव थांदोंमोन। गुबुन जायगायाव थांनानै बबे जायगायाव ट्रेननिफ्राय ओंखारदों आं निजिखौनो निजि हमनो हायासै। माबोरै बिहुर जानो माबोरै हारसिंनो आन्दायना थानाय। आन्दायना थांदोंमोन? आन्दायना थादों। ट्रेनाव जों गुजरातआव थांनो होननानै। नोंनि नामा मा नाम? सानसोरां बसुमतारी। नों मा जायामोन? आङो आइ आरो आदानि रायनायखौ सहायनो हायियाव आं न'निफ्राय खारखुमा नागिरदोंमोन आरो सम गावखौ फोजोबना लानो नागिरदोंमोन।
नों दा बेबायदिनो सहायनो हायि जानानै खारखोमा बावगोन नामा खारला बेनिफ्राय इसोरनिबो सहायनो हागोन ना हाया हागोन सैनो हानाय गियान थानांगोन सैनाया मोनसे इसोरनिफ्राय फैनाय गिफ्ट गुन बे गुना थानो नांगोन जाय मानसिया सहायनो हायैयावनो जिसुआ सहायनायजों दिनै गासैखौबो निमाहा होजोबदों गासैखौ निमाहा होदों आइ आफामोनखौबो निमाहा होदों दा नोंनि आइ आफा दं ना गैया बाहायदो दं बहा दं बे अननानै आइ आफा फै गोख्रै फै आइ आफाखौ नोङो फिसाफोरखौ नोंसोरबो निमाहा होनांगोन रायनायाव दे माबाखौ आइ आंखौ निमाहा होदो नोङो दे बिफाखौ खोलोम बिमाखौ खोलोम गोबानानै गोबानानै दे दे आइ आंखौ निमाहानि गेजेरजों अननायनि गेजेरजों मानो होनबाबो आइ आफानि रायनायखौ मोजां मोननायखौ नों सहायनो हायिनि मालाबा नों गावखौनो खारनानै सुइसाइड गावनो सानगोन नामा खालामलिया नों मालाबा बिदि खालामलिया बिमा बिफाबो नोंसोर बेखौ निमाहा होदोंना होआखै होबाय अननायजों होबाय दे नोंसोरो अनलायनायजों थादो दे फै ओमफ्राय नोङो मा आंहा गथ' खानै दंमोन आंहा थैनायखाय आंबो थैनो होनना सानदोंमोन मा टाइमाव मा जागोन आं मिथिया बिखौ मा जानानै थैनो नागिरदों बेमार जाबाय आं बासायनो हायासै सोरखौ गथ'फोरखौ आंनि थाखाय आं थैगोन होननानै सानदोंमोन सानसेखालि हायासै आङो बेबायदि साननो नाङा गासैबो फोरबो नोंनि गोसो बादि जाथों होनना बुंनांगौ आंनि फिसाजो आलफन्स थैनायाव आं थैफादों नामा बे इसोरनि गोसो बादि बेनिखायनो नों सहाय सैथो सहायनाया सैथोना मोनसे गेदेर इसोरनिफ्राय मोननाय दान बेखौ नाजाव सहायनो हायियाव मानसिया गावखौ बुथारना लायो बिदि दा खावसै जिउआ इसोरनिसो दे नोङो मा खालामनो सानदोंमोन आं सुइसाइड जानो होननानै सानदोंमोन सुइसाइड जानो होननानै सानदोंमोन सुइसाइड जानो सानदोंमोन मानि थाखाय न'खरनि मानसिफ्रा आंखौ सुइसाइड जानो थिनदोंमोन मा खालामनो आंखौ थैनो थिनदोंमोन नोंनि नामा मा नाम सागरिका बर' बेनिफ्राय भाई नोंनि न'खरनि मानसि दंना गैया बहा दं इयो अख्राखाय आं बुदोंमोन इनि थाखाय थै दा बहा दं बेनि बिमा बिफा नों बेनिफ्राय बिफा दंना गैया बिफा फैयाखै मा बे नोंनि मा नों आइखौ निमाहा लानो हागोन ना हाया हागोन नों माखौ खोलोम आइ आंखौ निमाहा होदो होननानै खोलोम दिनैनिफ्राय बिदि दा मावसै आरो बेनिफ्राय बिमाखौ गोबाना खुदुम नोंबो फिसाखौबो निमाहा होदो बेबायदि मालाबा रायनाय बुनायाव नोंसोर सहायनो हायियाव गोबां मानसिफ्रा फासि नांनो नागिरो थैनो नागिरो बे गासैबो साननायफोरखौ गोसोआव दालासै नोंसोरो आरो जोंनि गेजेराव गोबां बेबायदि दं नाथाय आं जायखौ लेंहराखै नाथाय इसोरखौबो आं बोरै खावलायहरो इसोरनि होनाय बे जिउखौ मालाबाबो आद्रि दाखालाम इसोरा जोंखौ गावनि फिसाबादि अननानै गावबादि दादों बे होनाय जिउखौ मानो जोङो बुथारनायजों मुलि लोंनायजों जाया लोङा गावखौ फोजोबस्रांनो गोजान जायगायाव खारनो बे गासैबो सैतानिसो बेखायनो अनजायगाफोर बोरै खावलायो सैसोनो नाजा जिसुआ गासैखौ बुंदोंमोन अ आफा बिसोरखौ अनना निमाहा हो मानोना बिसोर गावसोरनो मा मावदों जेबो मिथिया सुथुरफोरखौ निमाहा होदों जोंबो निमाहा होनांगोन सहायनांगोन सैनांगोन जों बिसोरनि थाखाय बिनाय जानोसै नोंसोरबो बिना होदों आंनि प्रभु आंनि इसोर आंनि प्रभु आंनि इसोर गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिसोरनि सायाव थाफैगोन अ प्रभु बिसोरनि गावसोरनि जिउखौ आद्रि खालामनो साननायफोरखौ गोदान खालामनानै नोंनि गोथार जिउजों बिसोरखौ सुफुंदो सहायनो सैनो बिसोरनो बोलो होदो हालेलुया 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 जिजा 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 थैंक यू जीसस हालेलुया जिजा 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 थैंक यू जीसस प्लीज हालेलुया जिजा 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 जिजा
Hallelujah. Jesus. Take it. Get a job. Hallelujah. Nazareth, Jesus, amen.